आं बेखौ सोंनो लुबैदों बे आबसुनि लिडारफोरनाव लारि जेसेबां सक्ति जादों बिटिआर ओनसोलाव अर्थात बर'फोरनि जायगायाव जोंनि बर'नि दुलाराय बर' फरायसा आफाद अर्थात बर'नि सिंस्रि आफाद जायखौ बुङो बिथांमोनजों लोगोसे प्रमद बर' सार इउपिपिएल पलिटिकेल हान्जाया भेन्सार स्कुलनि टिचारफोरखौ लानानै लोगोसे भेन्सार स्कुलफोरखौ लानानै बिटिआर हालामाव पलिटिक्स खालामगासिनो दङ अर्थात पलिटिक्स खालामबाय दं नामा नैबेनि सायाव जोंहा भेन्सार स्कुलनि सासे टिचारा सोंनाय खालामदों माखासे अल बड' स्टुडेन्ट इउनियन अर्थात बर'नि सिंस्रि आफादनि सुबुंफोरनाव बा दैदेनगिरि लिडारफोरनियाव आरोखि जाय हक प्रमद बर' बिटिआरनि सिमनिसिमबो सोंनाय जादों बे कुइसना दा नोंथांमोनहा सोर मा सानो भिडिअखौ फुल नायजोबजासिम बेजों लोगोसे नोंथांमोनहा सिगांनि इन्ट्र' नुखाबावदों जोंहा राजिब ब्रह्म अर्थात राजिब बांगाल ब्रह्म होनना बुङो नङा होमबा सिगाङाव बिथाङा बिपिएफ हान्जायाव दंमोन मैखोमै बिबान लानानै सासे बिपिएफ हान्जानिनो सासे बिजाथि महरै देरहाबोदोंमोन बा खामानि मावबोदोंमोन दायथ' मावबोदोंमोन नङा होमबा बै बिथाङा हाग्रामा महिलारि अर्थात प्रमद बर'नि सारनि सायाव माखासे गोनांथार खोथा बुंदों आरो सोर दैदेनगिरिफ्रा सोर लिडारफ्रा गारनानै फैखानाय सिटखौनो लानानै सालायफिनबाय थादों आरो मा जानो थांगासिनो दं आरो बिजेपिनि अननायजों बा अनैजों बबे जायगायाव बबे हालामाव मा मोनदों मा मोनाखै आरो मा डेभेलपमेन्ट जादों मा डेभेलपमेन्ट जायाखै बिनि सायाव गुवारै जारिमिन सिस्टेम जोंहा राजिब बांगाल ब्रह्म सारा फोरमायना होदों नोंथांमोना बे भिडिअखौबो जोबजासिम नायना लायोबा निस्सय बुजिनानै लानो हागोन नोंथांमोना दा नैबे जिथुनाखि बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों जिथुनाखि एबसु आरो एनडिबिआ सोमावसारनायनि गेजेरजों बिटिआर एकर्ड खालामबाय बिनि सायावबो मिथिना लानो हागोन दा जोंहा टिचारा जिथुनाखि भेन्सार स्कुलनि टिचारफोर बिथांमोनहा बा बिथाङा खावलायनाय बायदिब्ला जिथुनाखि गावसिनि भेन्सार स्कुलखौ लानानै बा टिचारफोरखौ लानानै जोंहा अल बड' स्टुडेन्ट इउनियन आरो लोगोसे प्रमद बर' सारमोनहा अर्थात पलिटिकेल खालामगासिनो दं नामा बिनि सायाव डाउट दं बा कनफिउस जानानै दं जोंहा भेन्सार स्कुलनि टिचारमोनहा बेखायनो हायोब्ला नैबे बिथांमोननि बा टिचार सारमोननि सोंनायनि फिननायखौ जोंहा पलिटिकेलनि दैदेनगिरि लोगोसे अल बड' स्टुडेन्ट इउनियननि दैदेनगिरि लिडारफ्रा मा फिननाय होनो सानदों नोंथांमोना जानजि खाफ्रादो आरो फिननायखौ होदो जाहाथे जोंबो फिन नुफिनो दा आंनि साननायावथ' बेनो जिबायदि जोंहा सारा खोथा बुंदों पलिटिकेलाव बाहायगासिनो दं नामा जोंनि भेन्सार स्कुलफोरखौ आरो टिचारफोरखौ बा पलिटिक्स खालामगासिनो दं नामा बे बाथ्राया सैथो होननानैसो आं सानो मानो होनना बुंबा दिनै बिजेपि आरो इउपिपिएल सरकारा फैनाय लोगो लोगो मोनफ्रोमबो बिथिङावनो पलिटिक्स खालामजोब्बाय धोरोमखौ लानानै पलिटिक्स खालामबाय एनडिबि आफादखौ लानानै पलिटिक्स खालामबाय एबसु आफादखौ लानानै पलिटिक्स खालामबाय साहित्यखौ लानानै पलिटिक्स खालामबाय बिभिन्न गुबुन गुबुन माने दल संगठन दङ पार्टिफोर दङ जोंनि बर'नि गेजेराव नङा होमबा आफादफोर दङ बिथांमोनखौ गासिबखौबो लानानै जोंहा इउपिपिएल आरो बिजेपिआ पलिटिक्स खालामजोब्बाय होननानैसो आं सानो दा बेफोरबायदि पलिटिक्स हाबनायनि जाहोनावनो जोंनि माखासे मावफुंजानांगौ खामानिफ्रा बा डेभेलप जानांगौ खामानिफ्रा आनडेभेलपआव गोलैसोनानै दङ आरो मावफुंजायाखै होननानै आं सानो आरो जायनि जाहोनाव खुन्था थंसे गायसनदोंब्ला बे गायसननायैनो नुनो मोनगासिनो दं आरो बिदिनो थागासिनो दङ फासिनानै दासिमबो नैखौसो आङो बुंदों आरोखि दा रायजो राजानि साननायाव बा रायजो राजानि मोन्दांनायाव माबायदि आं बेखौ बुजि मोना नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ फुल नायदो बिनि उनाव निस्सय नोंथांमोना गोसो गोरबोआव मा सानदों निस्सय कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना कमेन्ट लिरनानै फोरमायहरगोन होननानै आं सानो आरो बिनि गेजेराव आंहा माबाफोर गेरा गोरोन्थि बुंफ्लांबायबा नोंथांमोना आंखौबो सासे बर' हारिनि सुबुं साननानै बा बर'नि आंगोनि बिदा फंबाय हिसाबै निमाहा होगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय आङो बिटिआरनि सासे भेन्सार स्कुलनि टिचार जानानै आङो खावलायनो सानदों जे दाखालिसो जोंनि आसामाव मोनसे बाजेट सेसन जानानै थांबाय बे बाजेटआ सोलिदोंमोन 17 तारिखनिफ्राय दा 17 तारिखआव सोलिनानै दिनैसिमाव जोंनि फोरोंगिरिनि सोमोन्दै बा भेन्सार स्कुलनि सोमोन्दै एसे घोषणा खालामदोंमोन जोंना बायद'आ नाथाय दिनैहाय 24 तारिखआव मैयासिमाव मोनसे फाइनालसिमाव मोनसे बाजेट सेसनाव जोंनिखौ सोसननो बा मोनसे लिखित भाबै जेनेबा डिक्लेयार होगोन होननानै बुंदोंमोन नाथाय दिनैहाय जोबनानै थांबाय दिनै जों रिजाल्टखौ मोजां मोनाखै आरो गतिके जों खावलायनो नागिरदों जे जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बे बिथाङा दिनैहाय जोंखौ माने फोरोंगिरिखौ लानानै मोनसे राजनिति गेलेगासिनो दङ आरो गतिके जों मोजां मोनाखै नाथाय जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरि जेरै साहित्य सभानि होन आबसुनि होन माखासे लिडारगिरिफोरा बिसोरनि सिङाव थानानै जोंखौ बा फोरोंगिरिफोरखौ माखासे
राजनिथि गेलेनो सानबावदों जों सानदों आरो खारन दाखालिसो बावैसो जोंनिफ्राय माखासे डाटाखौ लांनाय जाबावदोंमोन नाथाय बे डाटाखौ लानानै दिनैहाय साक्सेसफुल खालामनानै होनो हायाखै आरो आङो बुंनो सानदों बै समाव माखासे सेपारेट डाइरेक्टर मोनदों होनदोंमोन बे सेपारेट डाइरेक्टरा बहा थांखो आं बेखौ सोंनो लुबैदों बे आबसुनि लिडारफोरनाव आरो मोनसेबाव 6 जन हाइ पावार कमिटि दाना होदोंमोन नाथाय बे कमिटिया बहा थांखो बहा गोमाना थांखो जोङो दिनै भुगिनानै दङ फोरोंगिरिनि जितु जोंनि भेन्सार फोरोंगिरिखौ साक्सेसफुल खालामनानै होयैनि थाखाय गतिके नैबे साननै सानथामल'सै जोंनि नैबे मार्च मासआ बिनि गेजेराव जितु मोजाङै जितु जोंनो भेन्सार स्कुलनि सोमोन्दै मोजां रिजाल्टखौ होनो हायाब्ला जोङो धाराबाहिक जों आन्दोलन खालामफिननाय जागोन आरो जों आं बेखौ खावलायहरदों गतिके गोख्रैनो आसामनि चिफ मिनिस्टारखौ लोगो लानानै गोख्रैनो आरो जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथाङा लोगो लानानै जितु साक्सेसफुल खालामना होयो आं खावलायहरनाय जाबाय थारैनो नंगौ माने बै समाव बिथांमोना जोंखौ बा जोंनो गोबां खोथा होबोदोंमोन जों जिरायदोंमोन प्रमद बर' सारजों होन आरो सोरबा जोङो चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माजोंनो होन जोङो फनफ्रोमबो जों जिरायबाय इडुकेसन मिनिस्टारजोंबो जों जिरायबाय नाथाय जागोन होननानै दिनैसिमाव जोङो नेनानै दंमोन आरो दिनैसिमाव जाफुंनानै होनो हायाखै जेरै जोङो केन्डेलजों रुजुदों जेरै जोंखौ नंगौ जोङो जेरै जों फोरोंगिरि जानानै जों गथ'फोरखौ मोजां फोरोंदों बेनाफिटन हिसाबै जोङो केन्डेल सावनानै जेरै दिनैसिम गोमोरलांनो हमदों रुलायनो हमदों बिदि जानो हमबाय अबस्थायानो जोंना गैला फ्राय जोंनि बैसोआ गैला गतिके जों रिटायार्डनि अबस्थायाव थांबाय रिटायार्ड जानायनि जों मा मावनो जागोन गतिके जों खावलायदों गोख्रैनो साक्सेसफुल खालामनो गैया सिफ जाबाय बियो 6 मासनि उनावनो जेबो गैयैलाय सारा आदा सानसुमा खंग्रा गारनानै खारबाय आरो बेखौनो जेबो गैखाथारै नुनानैनो जोंनि मानाव गेदेर भलन्टियार पस्टनि चेयारमेन जोंनिनो चेयारमेन आंबो भलन्टियारनि सासे गोग्गोम दैदेनगिरिमोन आरो बिथाङा बे बिसिखौनो आरो सालायहैलायबाय बे जोंनि बर'नि जारिमिन आरो सालायहैलायबाय बे आरो बेनि उनाव सालायखांनानै बिनि उनाव बेया जोबलायबाय गाव सरकारा सोलायनाय सोलाय जानायाव स्टेटआव बे जायाखिसैलाय स्टेटनि आन्दाराव जादोंमोनथ' नङा होमबा आरो बेनि उनाव बेखौनो आरो सोर बर' आबसुनि गिबिसिन जेनेरेल सेक्रेटारि मानाव गेदेर आदा कंकिस्वर नार्जारि आरो सिफ जाहैलायबाय बे बिसियावनो साथाम सिफ जादों अब्ला जोङो आलादा रायजो रायजोनांगौ होननाया बेयाव मानो साथाम सिफ जानांगौ बै समावनोथ' ज' जानानै जोङो नांफिनोबा मोनैनि खोथा गैयामोन बेफोरखौ नुनानैनोथ' जोङो मानाव गेदेर हाग्रामा सार आदा सिलागां मोनना मानाव गेदेर रुंसारि जानाय बिथांमोना बे 1994 जानाय नङा होननानै बिएलटि जन्म खालामनाय आंसो नंगौना नङा बिएलटि जाखांनायनि उनाव जोङो बर'फ्रा गोबां गसंथानो हादों जों गोबां 2010 जेनाखि एकर्ड खालामदों मानाव गेदेर जोंनि बारग' चिफ रामा मंगेश सारा अब्ला जोंनि बर'फ्रा 50% जोङो हां मोनदों जोंना नङामोनब्ला आन्दलनजोंनो जोंना धर्म संस्कृति गासिबो कालचार गोमालांजोबनायमोन नाथाय बिटिसि मोनखांनायनि उनाव जोङो हां मोनदों राजनितिया माने जों बुजिदों नङा होमबा बेनि उनावबो थेवबाबो जोंनि बिटिसि मोनसेयावबो जोंनि बर'फ्रा ज' जानो रोङाखै जोंहा आन्दलन खालामबावबाय एनडिपि बिथांमोन एबसुनि बिथांमोन आन्दलन खालामनानै उनाव बिथांमोनाबो रायजो बिबाय थादोंमोन नाथाय बिथांमोनाबो थाङै थुङै बे सान्ति सुक्ति बिटिआर सुक्ति खालामनांबाय नङा होमबा अब्ला नों माबोरैथो माहाथो ज' जानो हानो बुंखाथारो सिगांनिफ्रायनो जों मिथिजोबगौ जोंखौ मानसिफ्रा बुजिया साननो हागौ रोङा साननो हागौ जोंनो फरायजेननायनिफ्राय उन्दैनिफ्रायनो जोङो फार्स्ट इयारनिफ्रायनो जोङो सारेनानिफ्रायनो थाखा खांबोनाय मानसि आबसुनि आन्दोआव जों भलन्टियार पस्टआव स्ट्रं बाहागो लानानै खामानि मावनो मानसि जों बुजियो दिनैहाय ओंखायनो आङो खावलायो बर' जाथिया जुदि ज' जायोब्ला जोंनि थाखायनो मोजां हारिनि थाखाय मोजां जेब्लाबो हारिखौ रावबो नाख्लायनो हानाय नङा दाथ' जोंहा बड'लेण्ड बिनायानो गैथ'ब्ला अब्ला जोङोथ' नोङो जिखि पार्टियानो जा बेयाव हाबनानै जोङो डेभेलपमेन्टखौथ' मावनांगोन ना आरो डेभेलप जाया नङा जादों गोबां जागासिनो दं बिजेपि सरकारनि दिनाव जायाखैथ' होननो हाया गोबां मोजां पेकेज दं सेन्ट्रेलनि आसनिफोर दं आसामनिफ्राय आसनिफोर दङ बेफोर बिजेपि सरकारा बानायजोबनाय
अब्ला आरो जेसेबां सक्ति जादों बिटिसि बिटिआर बेखौबोथ' बिजेपि सरकारानो बानायदों रावबोथ' बानायाखै अब्ला बिजेपिआ मारै हारसा दल जाखो जोंनो ट्राइबेलफोरखौ बासायदोंसो गावजों गाव थैनाय माबानिफ्राय दिनैहाय जोंहा थैलायनाय गैला सान्थि जाबाय आदिबासिनो काउन्सिल होबाय नङा होमबा कमतापुर राजबंशिनो कमतापुर काउन्सिल होबाय कार्बि आंलंखौ सान्थि सुन्थि खालामबाय डिमा हासावखौ सुन्थि खालामबाय दिनैहाय जोंनाव नर्थ इस्टआव एक्सट्रिमिसम गैला बेखौ सोर बानायदों बिजेपि सरकारसो बानायदों अब्ला दिनैहाय बिजेपि गाज्रिखौ जोंनि हारिनि मानसिफ्रा मारैहायथो गाज्रि बुंनो मिथिगौ बयबो सिङाव बुजिनाया दंजोबो खिन्थु राजनितिक देरहानाय साथाव बयबो उफायथ' गैया बुंनांगौ बायद' जायो बेबो नङा जायखिजाया आङो खावलायो आसा आरो आंहा आसा दंखायो देरहानायाथ' खाथांखा टिकेट मोननायाबो आंना फाइनालखा बे हिसाबैनो आं दिनै दा फिल्डआव ओंखारबाय आरो बिदिनो आं जयनिंखौ लालांबाय थानांगोन